हेलौ लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव आं नोंथांमोननो खिन्थागोन जे गुगोल एड्रेस पिनखौ माबोरैहाय भेरिफाइ खालामनांगौ। अके, बयबो मिथिखायो जे इउटुबनिफ्राय जों जिथु मानि आर्निं खालामो अब्ला नोंथांनि चेनेला मनेटाइजेसन जाग्रोनांगौ। क्राइटेरिया इउटुबनि जिथु क्राइटेरिया बे कमप्लिट जाबाथाय कमप्लिट जानायनि उनाव एड्रेस भेरिफिकेसन खालामनायनि नोंथांनाव मोनसे अपसन फैगोन। जाय एड्रेसखौ भेरिफाइ खालामखांनायनि उनाव नोंथांनाव 30 साननि गेजेरावनो मोनसे गुगोलनिफ्राय एडसेन्स फिन भेरिफिकेसन खालामनो थाखाय फिन मोनसे लेफाफा फैगोन। जाय फिन लेफाफाखौ नोंथाङा अपेन खालामनानै बिनिफ्राय 6 डिजिटनि पिन मोनगोन। बे 6 डिजिटनि पिनखौ नोंथाङा भेरिफाइ खालामनांगोन। बिनि उनावसो नोंथाङा बेंक एकाउन्ट डिटेल साबमिट खालामनानै नोंथाङा मोनफ्रोमबो मासनि 25 एबा 25नि गाहायावबो नोंथाङा बे पेमेन्टखौ मोननो हायो। अब्ला आं दिनैनि भिडिअ खिन्थागोन जे गुगोल एडसेन्सनि जिथु पिन बेखौ पिनखौ बोरैहाय भेरिफाइ खालामनांगौ, बोरैहाय साबमिट खालामनांगौ, जोबोद गोरलैयैनो नोंथांमोना मिथिना मोनगोन। नोंथांमोना जुदि आंनि बे चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ बन खालामना ला, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथाङा मोनबाय थागोन। अब्ला नायलांदो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम, भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं। अके, अब्ला आं बेहाय सबसे फार्स्ट आंनि सासे साबस्क्राइबारनि मोनसे फिन फैना दंफैयो। जाय फिनखौ आङो दा नोंथांमोननो एप्लाइ खालामनायनि गेजेरजों नोंथांमोनखौबो खिन्थानो सानदों जे नोंथाङाबो जुदि बायसान्सलि फैयोब्ला माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ। अके, अब्ला आं बे बिथांनि मबाइलनिफ्राय आं डाइरेक्ट रेकर्ड खालामनाय जादों आरो बिथांनि मबाइलजोंनो आङो साबमिट खालामनानै लागोन, बिथांनो होगोन, जायनि थाखाय नोंथांमोनाबो मिन्थिनानै लानो हागोन। अब्ला फार्स्टआवनो आं बेयाव जिमेइलखौ अपेन खालामबाय। जिमेइल अपेन खालामखांनायनि उनाव मोनसे इउटुबनिफ्राय मोनसे इमेल फैदों। जाय इमेइला नोंथांखौ बुंदों जे आइडेन्टिटि भेरिफिकेसनखौ नोंथाङा खालामनानै लानांगौ। अब्ला आं बे इमेलखौ आङो बेहाय अपेन खालामबाय। अब्ला आङो बेहाय इमेलखौ अपेन खालामबाय लोगोफोर, नायलांदो दानिया। एप्लाइ खालामनायनि उनाव गुगोलनिफ्राय जिथु इमेल फैदोंमोन बेखौ आं अपेन खालामनायनि उनाव आं बेहाय बेखौ आं रिड खालामनि। फार्स्टआवनो दङ भेरिफाइ इयर एड्रेस टु रिसिभ पेमेन्ट फ्रम गुगोल एडसेन्स। अके, बिनिफ्राय बिनि गाहायाव दङ भेरिफाइ इयर एड्रेस। नोंथाङा भेरिफाइ इयर एड्रेसाव क्लिक खालामब्ला रिडाइरेक्ट गुगोल एडसेन्सआव बियो साइटआव थांगोन। बेफोरबायदि बेयाव इन्टारफेस फैगोन। आरो नोंथाङा जुदि इमेलनिफ्राय भेरिफाइ खालामाब्लाबो नोंथाङा डाइरेक्ट गुगोल एडसेन्सआव थांनानै बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरोखि। अब्ला आं नोंथांमोना आरो मिथिबावथों, बिनि थाखायनो आं इमेइलावथ' सिम्पोलसो। बिनि उनाव आङो खिन्थागोन दानिया गुगोल एडसेन्सआव डाइरेक्टआव क्लिक खालामनानै। अके, बेहाय इमेइलाव क्लिक खालामब्लाबो जायो, बेयाव भेरिफाइनि अपसन दङ आरो गोजौआव दङ एक्सन बाटन। अके, अब्ला आङो इमेइलजों आङो बेखौ भेरिफाइ खालामला, आङो बेखौ गुगोल एडसेन्सआव डाइरेक्ट आं थांनोसै। बेखौ आं बेक खालामनोसै। अके, आङो बेयाव हम स्क्रिन बानायनानै दोनखादों गुगोल एडसेन्सनि, बेयाव आङो क्लिक खालामबाय आरो गावनि जिथु नोंथाङा जुदि बेफोरबायदि हम स्क्रिन खालामाखैब्ला नोंथाङा गुगोल एडसेन्सआव क्रम ब्राउजाराव गुगोल एडसेन्स टाइप खालामनानै नोंथांनि इउटुब चेनेलनि जिमेइल आरो पासवर्डजों लगइन खालामनानै बेफोरबायदि इन्टारफेस मोनगोन। अब्ला बेहाय दङ $86.97 जानानै दङ। आरो बेहाय आं दा आंनि बे जाय बिथांनि फिना मोनफैनानै दङ लोगोफोर, नै नायनो हागोन। बे फिनखौ बेखौ आङो माबा खालामनोसै, अपेन खालामनोसै। अपेन खालामनानै आङो बेयाव बिनि फिनखौ आङो साबमिट खालामनोसै। अब्ला आं गुगोल एडसेन्सआव फैनाय लोगो लोगो गोजौआव दङ एक्सन बाटन आरो गाहायाव दङ सिम्पलि भेरिफाइ इयर बिलिं एड्रेस। नैबे नोंथाङा नुनो, दानिया बेहाय भेरिफाइआव नोंथाङा क्लिक खालामनानै नैबे जिथु पिन, बे पिनखौ नोंथाङा बेयाव साबमिट खालामना होनांगोन। अब्ला आं बेखौ खेवनि। नायनो हागोन नोंथां। नोंथांमोना मिथिखायो जे गुगोल पिन फैयोब्ला बेसेबां माने जोबोद गोजोननाय मोनो। माने इउटुबनि माने मेन साक्सेसआ बिनि थाखायसोमोन नालाय। जा बिथाङा साक्सेस जानो हादों आरो बिथांनियाव खनसेयावनो गोरलैयैनो बे पिना मोनफैनाय जादों आरो बे पिन मोनफैनाय लोगो लोगो बिथाङा जोबोद खुसि आरो आं दा बिथांनो बेखौ साबमिट खालामनानै होनोसै। अब्ला बिनि पिना बेयाव 6 डिजिटनि, माने मोनफ्रोमनोबो पिना 6 डिजिटनि। बे नाम्बारजों खुनु गुबुननि माबायाव बे सलिया, जायनि एडसेन्स गावनि थाखाय मोनफैनाय बेयावल' बे खामानि होगोन। बिनि थाखायनो आं दा मोजाङैनो बेखौ साबमिट खालामनोसै। गोरोन्थि खालामनाङा लोगोफोर, बेयाव नाम्बारा जेरै दङ बिदिनो होनांगोन, हाखु दाखु खालामनाङा। बेयाव फार्स्टआवनो आङो दा होनोसै, टाइप खालामनोसै बे भेरिफाइनि अपसनाव क्लिक खालामनानै बेयाव आं क्लिक खालामबाय। ओमफ्राय इउ हेभ 3 एटेम्प्ट रिमाइनिं। नोंथाङा खनसे गोरोन्थि खालामनो हायो, खननै गोरोन्थि खालामनो हायो आरो लास्ट खनथाम गोरोन्थि खालामनायनि उनाव नोंथाङा बे पिना खामानि होनाय नंला। नोंथाङा बेलेग प्रसेस खालामनांगोन, जोबोद खस्थ' मोनगोन नोंथाङा। बेनिखायनो फार्स्टआवनो माने मोजाङै नायनानै खालामनाया मोजां। बेनिखायनो दा आङो बेहाय इउआर पिनखौ आङो बेयाव क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनानै आङो बेयाव मोजाङैनो साबमिट खालामना होनोसै। फार्स्टआवनो दङ 3, सेकेन्डआव दङ 0, थार्डआव दङ 2, फोर्थआव दङ 1
आरो फिफ्थआव दङ 8 सिक्सआव दङ 9 आरो खनसे मोजां नायबावनि 302189 302189 302189 अके दानिया आं बेहाय मोजाङैनो आं होखाबाय नोंथांमोना नायनो हागोन दानिया आं बेहाय साबमिटआव क्लिक खालामनोसै अके 1 2 3 स्टार्ट थेंक्स फर प्रोवाइडिं द पिन अके बेहाय बेफोरबायदि नटिफिकेसन फैगोन आं दानिया बेखौ रिफ्रेश खालामनोसै आं बेखौ रिफ्रेश खालामनानै खनसे आङो ओपन खालामबावनोसै अके दानिया आं बेखौ रिफ्रेश खालामबाय रिफ्रेश खालामनायनि उनाव नोंथाङा बेहाय नुगोन जे बेयाव भेरिफाइ एड्रेसनि पिन भेरिफाइनि माबा जिथु साबमिट खालामनांगौमोन बेयो साबमिटआ बिनिफ्राय गोमोरलांबाय अब्ला बिनि जिथु बे पिननि जिथु बे 6 डिजिटनि पिनखौ आङो बेयाव साबमिट खालामबाय खालामनायनि उनाव दानिया बेयाव इन्टार पिननि अपसना बेहाय गोमोरलांबाय अके लोगोफोर दानिया नोंथाङा बेहाय $100 जानाय लोगो लोगोनो नोंथांनि बेंकआव एकाउन्टआ ट्रान्सफार जासिगोन नाथाय नोंथाङा जुदि बे पेमेन्टखौ दानो लाथ'वा होननानै सानोब्ला बेंक एकाउन्टखौ नोंथाङा होथ'वाबाबो जायो आरो बेंक एकाउन्ट होनाय लोगो लोगो बेयाव $100 जानाय लोगो लोगो नोंथांनाव बे माने जिथु आर्निं बे डलारा नोंथांनि कनभार्ट जानानै नोंथांनि बेंकआव ट्रान्सफार जागोन आरोखि आरो बे बेंक डिटेलखौ बोरैहाय माबा खालामनांगौ साबमिट खालामनांगौ बोरैहाय एकाउन्ट डिटेलखौ बोरै साबमिट खालामनांगौ बिनि सोमोन्दै आं नेक्स्ट भिडिअ आं बानायगोन लोगोफोर आङो दिनैनि थाखाय आङो जास्ट नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो सानदोंमोन जे गुगोल पिनखौ बोरै भेरिफाइ खालामो अके नोंथाङा बुजिबाय जानो हागौ जे सिम्पल प्रसेसैनो आं नोंथांनो खिन्थादों नोंथाङाबो गोरलैयैनो दानिया खालामनो हासिगोन अके लोगोफोर अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि थाखाय एसेनोसै टाटा बाय बाय एन्ड टेक केयार